बैथा बै बोथोर, दान आरो समा आरोबाव दा फैफिनथोंसै बिफा जोंनि जिउआव। आंनि देहा सोलेर, आइथें आखाइ, मोखां महर, खानाइखौ हाद्रि दाफोनांथोंसै फागुननि जावलिया बारा। थावनि फिथा, एनथाब आरो दरनैसो नालेंखरनि लारु सोनाय टिफिननि खफाखौ खुलिनाय असिलायैनो बिसि माइनावआ फिसाइ देरहासारजों सावरायज्लायदों, गोसोखांलायदों आरो थुलुंगानि मोगा मोगि जाज्लायदों दाखालि बावैसो लानाय गोदान गुफुर मारुति सुजुकिनि CF साखा खब्रैनि सिङाव जिरायनानै। फिसाइ देरहासारानो सालायदों गारिखौ। बिसि माइनाव आरो आंगोनि फिसाज्ला राजखुंगुरआ उननि सिटआव होरलां होथां जिरायदों। फिसाज्ला राजखुंगुरआ ओंखाम उखैनायखौ सासु मासु खालामबाय थादोंमोन। बेखौनो अनखांनाय मोननानै बिमा माइनावआ न'निफ्राय लांखानाय टिफिनखौ खुलिनानै जासिदों फिसाज्लानो माबा माबि जालुनो। फिसाज्ला राजखुंगुराबो गुबुन सानखालिनि बादि ओंखाम उखैनायखौ फोरमायाखै। गोसोआव बायहाजार रंजानायजों ओंखाम उखैनायखौ बावगारलांदों जानांगौ। जाखागोन, मानो जाया जानो। बेसेबा गोबावनि उनाव गुबुनफोरनि बादि न'खराव मोनसे गोदान मुवा फैदों, बेबो खबनै नङा खब्रैसो मारुति सुजुकिनि CF, जायखौबा गिदिर सुबुंफोरानो सिमां मोगथां बादि सानो। फिट फिट खारबोदों देरहासार सालायनाय गारिया न'फारसे गौहाटी नोगोरमानि बाथौ थानसालिखौ नागारबोनानै। बिसि माइनावआ मिनिहां माहां देरहानायनि मोखांजों रायज्लायदों फिसाइ देरहासारजों। जोंनि जिउनि गोदान बैथाया थाबाय थाथोंसै अरायसम। हे आफा बोराइ बाथौ, जोंखौ अरायसम नायफिनहरदो, जिउनि मोनफ्रोमबो आगानावनो देरहानाय लामाखौ दिन्थिहरदो जोंनो। जुलि जागोदानाव सोरगो फाथालनि मोखाङाव गाब फोनलायनाय खेलाया माबादि बेखौथ' मोजाङैनो मोनथिखाबाय नङाना बिमा? मादै खास्रि बिस्रि बिखा बिख्लो खैसिब मोनलायनाय खेलामोन बि। जुलियाव जाहोनाय अमा मासेनि रां दाहारखौ नोंनि मोनबोनाय उसुरगानि 10,000 रांजोंसो रां दाहारखौ सुख'नायाव नोंदि मोखां सोमखे जादोंमोन बिमा, गोसोआव दं दाबि नोंहा? BA खौ पास खालामनानै बोसोरथामसो थानानैनो आफायादि गोसो थोखानाय दं होननानै नोंजों आंखौ जुलि खालामनानै होबाय। जुलिनि उनाव आंहादि राहा गोथे, मानोना आंहादि थिखानाय जेबो खामानि गैयामोन आखायाव रां फैनायनि। सेंग्रा समाव सिपिआव 300-400 थाब्लानो थोयोमोन, नाथाय जुलिनि उनाव बेखिनि राङा बहा थोनो? आफाया बायनानै होनाय पालसार बाइकखौबो सार्भिसिं खालामनो राङानो थोआ जाबाय। एखनब्ला साइखेलजोंसो हाथाय बाजाराव गिदिंहैनांगौ जाबाय। जुलियानो बे रावखौबो सिनाया। BA, MA, फार्स्ट क्लास MSc बेफोरखौबो जेबो सिनाया। जुलिया सिनायो माथ्र रांखौल'। मोजां मोननाय, गोसो थोनाय गासैखौबो नासयजोबो जुलिनि उनाव जुलिया। साननैसोनि उनावनो मोनथिलांनायसै आं गासैखौबो। रां फैनायनि लामाखौ थोंजोङैनो नुहुरनायसै आं फार्मनि दाउ फिसिनायखौनो। साननैसोनि उनावनो देरखांबोनायसै आंनि फार्मनि दाउफोरा। फुंबिलि मोखां बासियावनो दाउ फायखारिफ्रा आंनि न'नि लांगोनायाव लाइन जाफैयो होंगो दोंगो। अब्ला नोंदि माइनाव खारस्लिउनानै न' सिंनिफ्राय दागा फारला लाबोनानै दाउ अजन सुनायाव मदद होफैयोमोन आंजों। MA पास सासे सिख्लाया खानाय आइलि जाइलि फुंबिलि समावनो दागा फारलाजों गेलेनांनाया नोंबोदि बुजिदोंमोन माइनाव जुलिनि उनाव? बे फुंबिलि समानो आं आरो आंनि बिसि माइनावनि संसार जानायनि मोजां सम जालांदोंमोन। फुंबिलि समावनो आखायाव रां गरनैसो फैबोला बेलासेनि संसारा बहाथो गाज्रि जाबावनो? बेनो जोंनि संसार जानायनि जुरिजेननाय फिसा दिङामोन। बैथा गैयै बे फिसा दिङाजोंनो जावलांदोंमोन लैथो फारसे। बैसो जानाय गियानि सुबुंफोरा उन्दैफोरखौ अननानै बोसोन होयोमोन। सोलोंथाइ थायोब्ला जिउआव सोरां फैयो, निदाननिफ्राय बारग'यो।
बे बाथ्रायानो आंनि जिउआव माबा मोनसे गोरोबनायसै। बोसोर मोननैसो बारनायनि उनाव गोब्राब नाजाथाबनानै मोनसे सोरखारि साख्रिनि आनजाद उथ्रिनायसै आं आरो बिसि माइनावआबो गंसे गोजौ सोरखारि फरायसालियाव कन्ट्राक्चुएल साख्रि मोननायसै। बे समनिफ्रायनो जोंनि फिसा दिङाखौ जावलांनो गंसे बैथा मोननायसै। बिब्दिनो सोलिनाय रांखौ सुफुंनानै समाजनि उन्दै उन्दै खुदियाफोरखौ जौगा थाखोनि सोलोंथाइ होनो आरो समाजनि साब्रैसो लेखा गोरों लाइमोनफोरखौ मुखुब खालामनो गंसे सोरखारि नङि प्राइभेट फरायसालि गायसननायसै। नंगौ, थारैनो गोजौ सोलोंथाइ थायोब्ला जिउआव माबा मोनसे सोलायनाय फैयो, बेखौ आं दिनै मोनदांसबाय बिमा। हनै गारिया लासै सालायदो, बागानफ्रा थांनाय लामाया सफैबायानो होननानै बिसि माइनावआ बुंब्लासो थाल फैखांबाय आं गारिखौ ब्रेक गानो। बे समाव जोंनि फिसाज्ला राजखुंगुरआ गोदो गोदो उन्दुलांफिनबायमोन।